सिगांथारावनो गासै निउस नायगिरि बर' रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफनिफ्राय गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जोङो बे निउस मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो सानदोंदि जे दिनै सिबिआइ केसनि मानगोनां एनडिएफनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै 6 दैदेनगिरिफोरनि बेल हियारिंनि डेट दङमोन। जों बे डेटखौ फ्राय 7-8 मास नेनायनि उनाव दिनै जों मोननो हादोंमोन। नाथाय दिनै जि जानो गोनां हियारिंमोन दिनैहाय बियो जायाखिसै। बेनि जायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय दाखालि 11 तारिख नभेम्बर खालि सुप्रिम कर्टआव सासे गोदान चिफ जास्टिस फैनायलाय जों मोनथिनाय बायदिब्ला जायनो गोदानै चिफ जास्टिस फैयो बियो कर्टनि नियमफोरखौ सोलाय सोल' खालामो होननानै जों मोनथिनो मोनदों। थिग बिदिनो जोंनि समावबो दाखालि 11 तारिख नभेम्बराव जइन जानायनि उनावनो 16 तारिख नभेम्बर खालि गासै नियम नितिफोरखौ सोलायनायनि थाखाय दिनैनि जि हियारिं जानो गोनां बियो जायाखिसै होननानै जों मोनथिनो मोनदों। बेयो खालि एनडिएफनि थाखायल' सोलायनाय जायाखै, गासै बेसेबांनाखि केसफोर दङ सुप्रिम कर्टआव बेखौनो सोलायजोबनाय जादों। जायनि थाखाय जोंनियाबो बेयाव गोलैफानाय जादों। दा कुइसनफ्रा गोबां जोंनाव सोंहरदों मानि थाखाय जायाखिसै मायाखिसै, बिनि थाखायनो दिनै जोङो बेखौ फोरमायनाय जाबाय। जों आसा खालामदोंमोन गासैबो सावरायनायफ्रा गासैबो थिगानोमोन। स्टेटनिफ्राय लानानै सेन्ट्रेलसिम बाथ्राफ्रा गासैबो सेन्ट्रेल लेभेलावबो सहैदोंमोन स्टेटनिफ्राय, आरो स्टेटनिफ्राय जिखिनि खामानि मावनांगौमोन जायखौ बुंनांगौमोन गासैखौबो बुंहरजोबनाय जाबायमोन आरो गासैबो रेडिसैमोन। आरो जोंनि साइडनिफ्राय जि एडभकेटफोर बिथांमोनाबो फ्राय खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथांमोना रेडि जाजोब्बायमोन। आरो दिल्लीनिफ्रायबो गुबुन गुबुन अफिसार्सफ्रा जोंनाव खबर लाहरदों बिथांमोना माबोरै जाखो मा माखो होननानै। दा जेखि जाया दिनै जि जायाखैब्लाबो बेवहाय जेबो नार्भास जानांगौ बे जेबो गोनांथि गैया आरो एसेबां दुरबल जानांगौबो होननानै जों साना। आरो जों लोगोफोरखौबो आरो गासै रायजो राजाफोरखौबो जोङो बिनि गेजेरजोंनो फोरमायहरगोन जे बेवहाय दुरबल जानो नाङा। जागोन, बेयाव खुनु पलिटिकेल माबा मोनसे कन्ट्रभारसिबो गैया। बेयो जाहैबाय सुप्रिम कर्टनि गोदान मोनसे नियम खालामनाय। बिदि हिसाबै जों आसा खालामनो हायो दाबो जोंनि जि सावरायनाय आगोलाव जि सावरायनाय स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट गासैबो बाथ्राफ्रा इनटेक्ट थागोन होननानै, आरो बेनि गेजेरजोंनो बावैसो दानफोरनि बा सानफोरनि गेजेरावनो जोंनि हियारिंआ जाफिनगोन होननानै जों आसा खालामो। आरो जेब्लानो हियारिंआ फैगोन अब्लानो मानगोनां रन्जन दैमारि सारजों बिथांमोनाखि सिबिआइ केसाव गोलैनानै दङ बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन होननानै दिनै जों फोथायनो हायो। बेनिखायनो खावलायदों गावजों गाव बायदि बायदि सोंखारिलायनाय मालायनाय बेफोरखौ जेन दोनथ'लायो। गुबुन आदारवाइस जेबो साननांगौ गैया, गासैबो थिगानो दङ। आरो बे जोंनि सावरायनाया थिगानो जाबाय थागोन आरो जों थाबैनो लोगो मोनलायगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो। थिसननानै होनायनि जों थांखि लानाय जादों होननानै बिथांमोना जोंनो फोरमायहरदों। आरो बेखौ दाबो माबा होनाय जाथ'वाखै, बावैसो दाननि गेजेराव बेखौहाय डिक्लेयार होनाय जागोन होननानै जोंनो खोथा होदों। आरो बाखि एक्स ग्रेसिया दङ जोंहा, एक्स ग्रेसियानि सायावबो जोङो बेबायदिनो सावरायदों। आरो 228 जना बावैसो सान नङाबा दाननि गेजेराव बिथांमोना मोननो हागोन। बाखि बिथांनाखि दंबावो 1400 जन, बेखौबो थाबैनो भेरिफिकेसन खालामनायनि गेजेरजों गासैखौबो मावफुंनाय जागोन होननानै जोंनो खोथा होनाय जादों। ओरैनो फार्स्ट जेब्ला इउनाइटेड फराम दाजेनदोंमोन बेखिनि समाव जों बिटिआर गभर्नमेन्टजोंनो सावरायलाय जों खामानिखौ मावदोंमोन। नाथाय गेजेर ससेयाव जेब्लानो इलेक्सन जानो नागिरो बेखिनि समाव पलिटिकेल हान्जाफोरजों थाफायोब्ला जोंनि गेजेराव सेरखाय बेरखाय जानायखौ जों नुबाय थादों आरो जाबोबायबो थायो। बेखायनो जों बे बाराव कमप्लिटलि पलिटिकेलावहाय जों हाबसना होननानै जों थादोंमोन। दा बे हाबसननि
थाखाय दिनैहाय जोंनि गेजेराव बोखावनानै होबाय। हयथ' जों थांजोबोमोनब्ला गभर्नमेन्टजों थानानै जोङो बेखिनि खामानिखौ मावनो हायाबो जानो हागौमोन बा प्रेसार होनो हायाबो जानो हागौमोन। बेयाव थाङिनि थाखाय दिनै जों कमप्लिटलि बिटिआर सरकारजों माने गेपआव जानानै दङ, बिराद गोजान गेपआव जानानै दं। बिटिआर सरकारजों नङाब्लाबो जों दिनै डाइरेक्ट स्टेट गभर्नमेन्टजों सावरायलायनायनि गेजेरजों जों जोंनि खामानिखौ मावदों आरो जथेस्थ' आवगायदों। बेबायदि जोङो बिटिआर सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ माबा माबि मोननाय मानाय बेबायदि जों दिनैसिम लांफेरनायबो जायाखै आरो बिनि सायाव जों सावरायनायबो जायाखै। जों खालि जोंनि गोसो होनाया बेनो, जोंनि गासैबो केसफोरखौ जेसेबांनाखि मा मोननांगौ मा मोननाङा, सोर गनांगौ सोर गनाङा, बा नोङो साख्रि बाख्रिनि खोथा, जों जोंनिफ्रायनो जेसेबां हायो नाजालायनायनि गेजेरजों थाइसे थाइनै खांलायनायनि गेजेरजोंबाबो बेखिनि खामानिखौ मावबाय थादों आरो जों आसा खालामनो हायो दिनै बे बुस्थुआ साक्सेस जानायनि लामायाव अलरेडि खामानिया मावजेनबायबो आरो जोंनि सावरायलायनायनि गेजेरजोंनो दिनैहाय NIA आव थानाय जोंनि माखासे सोद्रोमाफ्रा दिनै लिभआव बा सुटियाव फैनोबो मोनदों आरो बेबायदिनो फैबाय थानो मोनगोन। जों बेखौ दिनै मोनथिनो हादों। बेखिनियानो आरो गुबुन बेबायदि बिटिआर सरकारनिफ्राय जों दि डाइरेक्टलि माबा मोनसे हेल्प मोनदों बा हेल्प लादों बेबायदि जोंनाव जेबो गैया। मानो होनोबा बोसोरब्रैयाव बिटिआर गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जोंनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनो माब्लाबाबो सोरबा जोंनि चिफ मिनिस्टार आरो सोरबा गुबुन बेबायदिनो अफिसार बा दिल्लीयाव थांनायनि माबा मोनसे राहा खालामनानै होनाय जों दिनैसिम मोनफेराखै। बेनि थाखाय दिनै जोङो मोनदों होननानै बुंनो हानाय नङा आरो जेसेबांनाखि जों थांदों गाव गावनो माबा मोनसे जाय हायो ओरै हायो सावरायलायनायनि गेजेरजों लिंक लालायनायनि गेजेरजों दिनै जोंनि खामानिखौ जों मावबाय थादों आरो बे खामानिया दिनै फ्राय साक्सेस जानायनि लामायाव दं। खिन्थु जों जेब्ला दिल्लीयाव थांदों दिल्लीनिफ्रायबो जोंनो मोनसे मेसेज होदों जे बिटिआर सरकारनिफ्राय दिनैसिम आंनावथ' बेबायदि सावरायफैफेराखै आरो नोंथांमोननि समयसाखौ आंथ' गासैबो जाजोब्बायसो फुलफिल जाजोब्बाय सानदोंमोन। दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो बा सिगनेटरि हिसाबैबो रावबो आंनिसिम सफैयाखै होननाय हिसाबै दिनै माबा मोनसे मावाखै नामा होननानै जों साननो हायो। खिन्थु दा प्रेजेन्टआव मावदोंब्ला बे बेलेग खोथा, खिन्थु एसे आगोलहाय फ्राय 3-4 मास बिनि सिगांहालागै जों जेबो बेबायदि मावनायखौ नुनो मोनाखै आरो बयबो नुदों दिनै एनडिएफबि हिसाबै बिथांनाखि सिगनेटरिफोर दङ बिथांमोना माब्लाबाबो सावरायलायाखै। बयबो नुदों आरो जोंबो नुदों आरो सावरायलायनायनि गेजेरजों माब्लाबाबो गभर्नमेन्टखौ प्रेसार होनायखौ जों नुनो मोनाखै आरो दिनैसिम सिगनेटरि होननानै बिथांमोना माब्लाबाबो दिल्लीयाव ज' जानानै जोंनि समयसाफोरखौ बुंहैफेराखै। दिनै बेफोरनि थाखायनो दिनै जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ जोबोर खस्थ'नि गेजेरजों खामानि मावबाय थानो गोनां जादों। लाजिया फांजिया माब्लाबा जोङो एपइन्टमेन्ट मोननो थाखायनो गोबाव सम नेनांदों आरो माब्लाबा जों एपइन्टमेन्टखौ मोनामाथिं थानांदों। हर गेजेर मानि जों सोरनिबा दरखंफ्राव थांनानै नेबाय थाहैनो गोनां जादों। माने गोबां दुखुनि गेजेरजों दिनै जोङो खामानिखौ मावदों। नाथाय दिनैहाय जोंहा डाइरेक्ट दिनै कन्टेक्ट जाबाय, दिनै थांनो हासै। दिनै जोंखौ अनार होयो, जोंखौहाय मोनसे जोंबो रेसपेक्ट होयो आरो जोंखौबो दिनै रेसपेक्ट होनायखौ जों नुनो मोनदों। बेनि गेजेरजोंनो दिनै जोंनि खामानिफ्रा मावजागासिनो। एक्सुवेलि MOS आव जि लिरनाय दंमोन जि बुस्थुजों एग्रिमेन्ट खालामबोदोंमोन बेवहायथ' नोंगौ 1500 crore नोंनि माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय बेखौहाय एग्रिमेन्टआव लिरनानै दोननाय जादोंमोन। नाथाय जों बेफोरखौ जेबो उदिसान लायाखै। मानो होनोबा जोंनि खामानिया इउनाइटेड फराम हिसाबै गुबुन गुबुन गोबांथार जोंनिनो जेंना थानाय हिसाबै बेफोर 1500 खौथियानो जा 800 खौथियानो जा बिथांनाखि मा फैदों बेफोरखौ जों उदिसान लायाखै। मानो होनबा जोंहा केसनि सायाव जोङो नांथाबनानै थाबाय, लोगोसे साख्रि बाख्रिनि सायाव जों नांथाबनानै थाबाय, रिहेबिलिटेसननि सायाव जोंहा नांथाबनानै थाबाय, एक्स ग्रेसियानि सायाव आरो बिदिनो CBI जों लोगोसे NIA बिनि अनगायैबो स्टेटआवनो थानाय केसफोर दङ आरो बिनि अनगायैबो आदार स्टेटआव थानाय केसफोर दङ। बेफोरखौ रायलायैनो सावरायलायैनो फ्राय जों माने बे मा
फैदों मा फैयाखै बिनि सायाव जों जेबोबो मिन्थिया। जों खालि बेखौल' बुंनो लुबैदों जुदि गमामायैनो जुदि हरमारदोंब्ला बबे बबेयाव मा बाहायजादों बाहायजायाखै बेफोरखौहाय जुदि बुंथिनानै होयोब्ला फोरमायनानै होयोब्ला निस्सय रायजो राजाफ्रा मिन्थिगोन आरो जोंनि मानसिफ्राबो मिन्थिगोन। मोनथिनायाथ' जोंबो मिन्थिनांगौ एज ए स्टेक हल्डार हिसाबै जेरावहाय जोंबो बे एग्रिमेन्टखौ खालामदोंमोन। नाथाय जों बेखौल' लुबैदोंमोन जुदि फैदोंब्ला जोंनि जि एकर्डआव दङ जि जोंनि मार्टियासम खालामनाय बा सिमेट्रि खालामनाय बेफोरखौ मावफुंजानो जों लुबैदोंमोन। फ्राय बोसोरबायानो जानोसै जाय दिनैसिम बे बुस्थुखौ जों मावनाय नुवाखै। दिनै जोङो एकर्ड जाखांनायनि उनावबो गोबांबार जोङो मार्टियास डे खुंबोबाय। नाथाय बबावबा थांनानै जोङो माब्लाबा सोरनिबा जायगाफ्राव थांनानै बबेबा फिल्डफ्राव थांनानै हाखु दाखु मोनसे दंफांजों बानायनानै बा नोङो जिजों बानायनानैसो जोङो दिनै मार्टियास सम खालामब्रबनानै खुंनो गोनां जायो। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथावबो जेराव जोंहा मोनसे गभर्नमेन्ट दंखायो आरो बे गभर्नमेन्टखौ दिनै गासैबो सिगनेटरिफ्रानो सालायनाय बा एग्रिमेन्ट खालामग्राफ्रानो सालायनाय। बेनिखायनो दिनैबो जों बुंगोन जुदि फैदोंब्ला आरो हायोब्ला जेन नोंथांमोना जोंनो बेफोर खामानिफोरखौ मावनानै होयो जों बेखौसो दिनै खावलायगोन। बाखि मा मा खालामदों खालामाखै आरो बेखौ जों उदिस लाबायबो थानाय नङा आरो दिनै मानो होनबा जोंनि खामानि मावनांगौआ गोबां दं गुबुन गुबुन बे गोदानै आफाद दानायखौ। नाथाय गोबाङा गोबां बाथ्रा बुंदों बिथांमोना गासैबो पलिटिकेल हान्जाजों दाजानाय होननानै। नाथाय बिथांमोना एक्जेक्टलि पलिटिकेल हान्जाजों दाजादों दाजायाखै गासैबो रायजो राजायाबो नुदों आरो गासै आफादनि सोद्रोमाफ्राबो नुदों। दिनै बिथांमोना मा खामानि मावदों आरो मा मावाखै दिनै बयबो नुदों। नोंगौ जों दाख्लै दिल्लीयावबो थांनानै नर्थ इस्टनि जइन्ट सेक्रेटारिनि जि एडभाइजार आगुआव बिथाङा जेब्ला एकर्ड जायो बेखिनि समाव आइबिनि चिफ डाइरेक्टरमोन एके मिश्रा सारनो बिथांजों जों सावरायनायखौ नुदों। बेयाव फैखांनायनि उनाव जों मोनसे निउसाव नुदों इउनाइटेड फरामखौ बिथांमोना नाम लादों। इउनाइटेड फरामा दिनैसिम जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोना जोंखौ बुंनो नाजादों आरो बुंदोंबो। दा बेवहाय जोंहा एसेबां जेबो बुंनांगौबो गैया। जों मावदों मावाखै बेखौ जों सोरनोबा खोन्थाबाय थानांगौनि गोनांथिबो गैया। जों जोंनि गोसो बायदियै मावदों आरो जों सोरनिबा आन्दोआव बा सोरनिबा बेनाराव थानानै बेबायदिबो खामानि मावाखै। जों इन्डिपेन्डेन्ट आफाद हिसाबै जों खामानिखौ मावदों आरो बे खामानिया जेब्ला साक्सेस जागोन अब्ला गासैबो रायजो राजाफ्राबो नुगोन आरो जोंनि सोद्रोमाफ्राबो नुगोन होननानैनो जों दिनै थाबाय थादों। जेखिजाया जोंनि खामानि मा मावदों मा मावाखै दिनै जोंखौ सोरबा बुंनांगौ बेखौबो जों साना जेन जोंबो बुङा जेराव बिथांमोनाबो जोंनि सायाव इसेबां बिजिरनांगौ बा बायदि बायदि बुंनांगौ होननानै जों साना। जों खोनानो मोनो हार्डकर हिसाबै फ्राय 678 जन दंबावो। बिनि गेजेराव जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों चिफ मिनिस्टारानो जा चिफ सेक्रेटारियानो जा एडिसनेल चिफ सेक्रेटारि हम एन्ड पलिटिकेल लोगोसे जाय मानसिफोरनि सावरायनायनि गेजेरजों एकर्डआ जादों मानगोनां आइबिनि दायो चिफ डाइरेक्टर तपन डेका सार बिथांजोंबो जों सावरायदों आरो बियो गासैबो पिक्साराव फैबाय। बेखौ जोङो डिसेम्बराव मोननो हागोन होननानै जोंनो अलरेडि चिफ मिनिस्टार सारा जोंनो खोथा होबाय आरो बियो थांनाय जि बाजेट बेयाव अलरेडि हमनानै दोनजाखाबाय आरो बेखौ जों थाबैनो मोननो हागोन। आरो बिनि अनगायैबो मेलेसियानि खोथा थाबाय। मेलेसिया फ्राय 4000नि बारा दङ। बिनि सायावबो जों सावरायदों। सावरायनायनि गेजेरजों जोङो बेवहाय खोथाबो मोनबोदों। बेसेबांनाखि मेलेसियाफोर दङ गासैबो गभर्नमेन्टआ अलरेडि आसाम पुलिस साइडनिफ्राय भेरिफिकेसन खालामजोबखाबाय आरो बिनि सायाव जेब्ला जों CMजों सावरायदों अब्ला बिथाङा बुंदों जे बिथांमोननि थाखायबो जेखिजाया माबा मोनसे थांनानै थानो हानायनि राहाखौ खालामनानै होनाय जादों होननानै बिथाङा अलरेडि डिसिसन लानानै दोनदों। साख्रि थिसननायनि बेलायाव अलरेडि दायो 2% जे आसाम पुलिसाव रिक्रुटमेन्ट जागासिनो दङ। गोबाङा खारनो हाबाय आरो गोबाङानो फेल जाबाय। बांद्राय मोजां प्रेक्टिस गैयिफ्रा दिनै सोरबा बायदिया 5 सेकेन्ड बा 10 सेकेन्ड बेनि गेजेरावनो दिनै खारजोबनो हायि बायदि जादों। आरो खोनानो मोन्दों चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबैबो रिसेन्टलि मैयासो आङो 23 जन मानसि खारनो हादों होननानै। बेबायदिनो दाब दाब डिस्ट्रिक्टफ्रावबो गोबां खारनो हादों। जोंहा खथा हिसाबै फ्राय 180सो जायो।
बिनि अनगायैबो बारा फ्राय 300 नङाबा 400सो सोनायनि खोथा जोंनो होनाय जादों आरो बिनि थाखाय बेसेबांखिनि मानसिफ्रा खारनो हादों बिथांमोना फ्राय मोनगोन होननानै जों दिनैहाय फोथायनो हायो आरो बिनि अनगायैबो जोङो दाखालि जेब्ला 5 नभेम्बर बेवहाय जोङो दिल्लीयाव सावरायदों बेखिनि समाव जोङो एनडिएफबिनि अनगायैबो जेसेबांनाखि बर' लाइमोनफोर दं सेंग्रा सिख्ला बिथांमोननि थाखायबो फ्राय जोङो सावरायनाय जादों बेयाव पेरामिलिटारियाव स्पेसियेलि सावरायनाय जादों बे सावरायनायनि गेजेरजों जोंनो मोनसे खोथा होदों दि बेवहाय बिएसएफआनो जा बिथांनाखि पेरामिलिटारियाव दङ फ्राय 1000सो बर' लाइमोनफोरखौ जों थिसननानै होनायनि जों थांखि लानाय जादों होननानै